बुंफ्लांबाय आंखौ निमाहा होदो रायजो राजाफ्रा नोंथांमोना आंखौ क्षमा होदो। निमाहाया मोनसे गिदिर सुबुंनि मावनां। अनिल मोसाहारिया निमाहा होबाय रां जाख्ल'नाय होनग्रा आइजोखौ अनिल मोसाहारिनि सायाव मोनसे भाइरेल भिडिअ' आरो अडिअ' ससियेल मिडिया आरो इउटिउबआव। मैया रबिबाराव अनिल मोसाहारिया अदालगुरि जिल्लानि निज गाग्रानि गामिनि थागिबि बिजुलि दैमारिनि न'खराव थांना बिथां आइजो बिजुलि बर'खौ निमाहा होबाय। निमाहा होनाय बे मोननैयानो बुहुमाव दिनै सान्थिखौ लाखियो। दिनै आङो दिनै बे दाखालि जिथुनिखि आंखौ एलिगेसन होनाय आब' बिजुलि बिथांनि न'आव दंफैयो जे आं टाइम मोनाखैमोन, आं बै समावनो आं लोगो लोगोनो आं बेखौ प्रमान होनो हायोमोन। बिथां बिजुलि बर'आ अनिल मोसाहारिखौ फोलाना रां जाख्ल'नाय होनना मुं होदोंमोन। बिथां बिजुलिया सोरनिबा फाव फान्दायनायाव अनिल मोसाहारिखौ रां थगायना जानाय होनना बुंफ्लांदोंमोन। दिनै गावनि गोरोन्थिखौ हमदांना निमाहा बिदों। फै बे समाव बिथां अनिल मोसाहारि, बिजुलि दैमारि आरो बिजुलि दैमारिनि फिसाया खौरांगिरिनो मा फोरमायखो नायनि। रबिरा बुंनो होनायखायनो बुंदों, बे सिरि सिरि आंखौ माबा खालामबायना, ओंखायनो आं बुंनो गोनां जाबाय। माबा रबिरा माबाबाय बुंनो होबाय थाबाय, ओमफ्राय आं बुंफ्लांबाय आंखौ निमाहा होदो रायजो राजाफ्रा नोंथांमोना आंखौ क्षमा होदो। आं गिखादोंमोन, आं पापखौ गियो होननानै बुंदोंमोन। बिसोर आंखौ ब्रा ब्रा आंखौ बिदि बिसिनाव थानायखौनो आंथ' बिदि भिडिअ'बो रोङा, आं मबाइल गिदिरखौनो दांनोबो रोङा, आं दिनैसिम आं दांफेराखैबो। आं बिसिनावनो मास मोननै जासिगोन, आं जास्रायाखै। आं गोलैना दङ, आंखौ बिदि खालामफैदों, बिपदआव आंखौ खोख्लैहैदों। आं एसां खस्थ', आं फिसौला सासे फिसियो, फरायनो होदों क्लास 9आव। आंहा मान सन्मान गैला, बे रबिरानो आंखौ बिदि खालामबाय। दिनै आं बेखौनो बुंनानै रायजो राजानिफ्राय आं क्षमा बिदों। आं अनिलखौबो आं क्षमा बिबाय, अनिलनिफ्राय आं क्षमा बिबाय। आं बेफोरखौथ' आं मिथिया, खारन आं न'आव थाया, आं जिहेतु खामानियाव थायो। आं मिथियाबो जोंहा प्रुफबो गैया, होदों ना मादों आं बेफोरखौ मिथिया। आंबो गैयामोन न'आवबो, खिन्थु बे खोथाया माबोरै ओंखारदों आंबो मिथिया। आंखौ फिसाजोआ बुंहरनायावसो इउटुबाराव जेथियानोखि नुदों फिसाजोआ, बेयाव बुंहरनायावसो आं मिथिफैदों। बिदि बिदि बुदों, आं हिन्जावखौ रायदों, आं माहा नोंखौ बुदों होननानै। बेखिनियानोसै। बे खोथाखौथ' आङो जेनेबा मिथिस्रायाबो, फैसा जादों ना मादों आं बे खोथाखौनो मिथिस्राया। बिथाङा फैसा लादों ना मादों आं बेखौबो मिथिया। बेखौ सासे मानसिया फैनानै बिदि बायदि बुंनो थिनदोंनो, बेवहाय बिथाङा माने बिंग्रि मानसि, बिथाङा बुंबाय रबाइटा फैदों होनना बुंदोंमोन, आंबो गैयामोन न'आवहाय। निमाहा होनाय बे मोननैयानो बुहुमाव दिनै सान्थिखौ लाखियो। दिनै आङो दिनै बे दाखालि जिथुनिखि आंखौ एलिगेसन होनाय आब' बिजुलि बिथांनि न'आव दंफैयो जे आं टाइम मोनाखैमोन, आं बै समावनो आं लोगो लोगोनो आं बेखौ प्रमान होनो हायोमोन। खिन्थु बिथांमोना ओरैबायदि आंखौ खस्थ' होदों। आं बे निउसखौ, थाखा जानायनि बदनाम मोननाय निउसखौ मोननाय लोगो लोगोनो आं खर' गरम जाना मा खालामगोन मा खालामा। थाखा जानाय होननानै नैबे आब' बिजुलिखौ बिथां रबार्ट नार्जारिया फाव फान्दायनानै बुंहोदों। सोर रबार्ट नार्जारि? सोर रबार्ट नार्जारिया धनस्रि समस्तिनि एक्स MCLA। बेनिफ्राय आङो ओरैबायदि अधर्ज जानानै आङो माब्रै बिसाराव लांनो हागोन। आङो लोगो लोगो गुवाहाटियाव लिगेल एडभाइजार लोगो हमनानै आङो बिनि बिसय आं एडभाइस लाबाय जे बिथाङा बुंबाय लिगेल एडभाइजारा बेखौ सार्भार क्राइमाव, नेसनेल सार्भार क्राइमाव बेखौ अनलाइन बेखौ रेजिस्टार खालामनांगौ, बिनि उनाव कर्टआवबो मोनसे रेजिस्टार खालामनांगोन होननानै बिदि खालामनायाव आंहा बे साननैसो टाइमा ओरैनो बारग'लांबाय। बेनिफ्राय आं दिनै देवबार समाव रायजोफोरखौ लोगो मोनगोन होननानै प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो गामब्रा बेखौ लोगो हमनानै आं स्पष्ट खालामनो नागिरदों जे आं जे बिनिफ्राय थाखा लांनाया नंखाय, बेखौ आं दिनै बुंनो फैदों। आरो नंखाय नोंबा नोंसोरो सोंगोन, दा मानसि दङ आरो गुमै दङ, स्पष्ट जागोन जे आं बिथांमोनखौ खावलायो, रबार्ट नार्जारि आरो बे गेरेमसा जिथुनिखि इउटुबार गेरेमसा बसुमतारी, जे बिथांमोना बेबायदि खालामनाया जघन्य खामानि जादों। जे बिथांमोना बेबायदि सावलुन बावलुन बेबायदि कल रेकर्डिं खालामनानै सासे जाम्बि मानसिखौ बाय फर्स खालामनानै बिदि माबानाया जोबोद गोरोन्थि जादों। आरो बिथांमोना बेबायदि खामानिखौ आरो जिन्दगि दामावथों, मानो होनबा समाजा गुबुंले जायो। आं दिनै आब' बिजुलिखौ बुंगोन आरो आं निमाहाथ' आं होखागोन। थारमाने बिदि जाम्बि मानसिखौ बिदि बाय फर्स, माने सिगां बेयाव माबा दङ, रबेटनि साल दं, बेयाव रबेटआ बेखौ फोरोंफैदों। बेथ' बेमारि मानसि, बेमारि मानसिखौनो माबायदि माने ट्रेनिं होनानै जे बिसोरो भिडिअ रेकर्डिं खालामनानै दिनै हगारनानै दिनै आंखौ आंनि फट'खौ फेसबुकनिफ्राय डाउनलड खालामनानै इडिटिं खालामनानै
ओरैबायदि गाज्रि फोसावदों बे इनायनो माने मा बुंगोन बेखौ जघन्य खामानि जादों माने आं बेखौ निन्दा खालामो दा समाजाबो बिथांमोनखौ क्षमा होनाय नङा आरो इसोराबो क्षमा होनाय नङा बिथांमोनखौ बेबायदि खामानि मावनायखौ आरो हायोब्लाथ' बिसोरखौ सानैखौबो हेलिकप्टाराव थिखांनानै बबावबा मानसि थायै जायगायावसो दोनहैनाया मोजां जागोन बिथांमोन बायदिखौ आरो जिथुनिखि समाजाव असान्थि परिबेस खालामनाय रायजो राजायाव गुबुंले बारहावा बारहोनाय बेफोरबायदिया थिग जायाखै आरो सानसे समाव बिथां MCLA मोन आरो थिग बेबायदिनो नोंथाङाबो बिदों बिराद घनिष्ठ सम्पर्क दंमोन बे समावहाय नोंथांजों आरो रबार्टजों नांलायनायखौ खोब नुनो मोननाय जादों मानि जाहोना बेनो जे सानसेखालि जोङो बे गोबां मानसियानो साखि दं जे बे भिडिअखौ आं खालामाखै बिथां रिलन मोसाहारि आंखौ जेब्ला रबार्ट नार्जारिया भिडिअ कलिं खालामनाय एदाव हरबाय थायो सानफ्रोमबो एदाव हरबाय थायो बहाबा हिन्जाव लाङो स्करपिअ थिखांनानै रायजोनि खामानिया बिथिं मा मावनांगौ मा मावनाङा बेखौ बावलांदों बिथांमोना थाखा फैसा मोन्दों गारियाव हिन्जाव थिखांदों बेरायदों बिदिनो एदाव हरबाय थायो बेयाव आङो ओरैनो आंबो एदाव हरफ्लांना आंबो नायफ्लांबाय बेयावनो बिथां रिलन मोसाहारिया भिडिअ खालामनानै भाइरेल खालामनानै बिदि बिथांजों आं गाज्रि जादों आरो नङाबाथ' जेबो गाज्रि गैयामोन बिथांजों बिथाङा आंखौ सुथुर हिसाबै लादों आरो बै दिननिफ्रायनो आंखौ बियो सुथुर हिसाबै लायो बिथाङाथ' आंजों रायलायनांगौमोन आंजों रायलायाखै आंखौसो बहुद गाज्रि बियो बदनाम खालामदों जे खामानि मावाखै फैसा बख'ना जादों UPPLनि दा सरकारनि माबा फायखानानि फैसा बख'ना जादों माबा जादों होनना बहुद माबा बदनाम होदों आंखौ RTI मारिथों RTI मारिना आं बबेयाव मा माबादों आंखौ हम आंथ' बिथांखौ RTI मारिनानै दोनदों दा बिथांखौ आं कर्टआव केस होनो हायो बिथाङाबो थिग बिदिनो आंखौ खालाम बबेयाव फैसा जादों बेखिनियानो आरो बिथांनि सायाव आंहा बुंनो गोनां गैया खारन बिथाङा जाम्बि मानसि गामिनि जाम्बि मानसि आरो बे थिख'ख' बे जायगायाव थाफैनाय बेयाव चान्स लानानै बिथाङा बेखौ ट्रेनिं होनानै बिथांखौ बिदि बुंहोनाया गोरोन्थि जादों आं बिखौ मिथियो आरो बिथाङा बारे बारे बुंदों मबाइलाव बै जे गेरेमसा बसुमतारी इउटुबार बिथाङा बारे बारे बाय फर्स खालामदों बेयाव बुंदों बे आब' बिजुलिया बुंदों आं पापखौ गियोहाय होनना बुंदों बे समावबो बिसोर बाय फर्स खालामदों आरो खिन्थु बिनि फिथाइखौ मोनगोन जे आङो सहसाव नागारनाय नङा बिथांमोनखौ आं बिसाराव लाबोगोन जिखुनु मुहूर्तआव बिसोरखौ पुलिसा हमनो हागौ रबार्ट आरो गेरेमसा बसुमतारीखौ मानो होनबा टेकनिकेलि आं बेखौ चेक खालामहोदों सोरजों रायलायनानै बोरै खामा बे इउटुबाव होनाया साधारन खोथा नङा फैसा जादों होननानै प्रमाण मोनागौ माने नों होनो हाया इउटुबाव माखासे गाइडलाइन दं इउटुबनि बिथांमोना बुजिना लानाया मोजां आरो माखासे आं गोबां जोंनि रायजो राजाफोरखौ आं खावलायनो सानो जानला मोनला कमेन्ट होनाय बा सोरखौबा रायनाय बेफोरनिफ्राय एसे गोजानाव थानाया मोजांसै मानो होनबा इन्डिया गभर्नमेन्टआ बिराद स्ट्रं दायो बेफोरखौ हमगासिनो दं दिल्ली हारियाना बेफोराव एरेस्ट खालामबोगासिनो दं जोंनि बेयावबो खैफोद फैनो हागौ आरो